उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि कलेजनि बर' फरायसा आफादा गासैबो देरहासार जानो हाबाय। खैराबारि कलेजाव मोननै फरायसा आफादनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव खैराबारि कलेज बर' फरायसा आफादा देरहासार जानो हायो। आफादगिरि महरै दैमालु बसुमतारी आरो नेहाथारि महरै दिदोम बर' बिथांमोनजों लोगोसे गासै 60 बिजाथिफोरा देरहासार जानो हाबाय। बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों कलेजाव मावनो गोनां आद्रा थानाय खामानिफोरखौ मोजाङै मावफुंलांनो आखायाव लागोन होननानै फोरमायदों खौरांगिरिनि सिगाङाव नेहाथारि दिदोम बर' बिथाङा। दिनै खैराबारि फरायसालिमानि बिसायख'थियाव गाहाय नेहाथारनि बिबानाव देरहानानै खोब गोजोननाय नांदों आरो जाय बिथांमोनानोखि आंखौ देरहाहोनायाव बा जोंनि टीमखौ देरहाहोनायाव गोबां खामानि मावनानै जोंखौ देरहाहोबाय, हर सान खामानि मावनानै बिथांमोना जोंखौ देरहाहोबाय। आं बिथांमोननिसिम गिबियावनो रोजा रोजा साबायखर नैबे समाव आं जासिनो सानदों आरो जाय बिथांमोनानोखि जोंखौ बे मोजां फिथाइखौ मोनहोनायाव जोंखौ हेफाजाब होबाय, जायखिनि जोंनि खैराबारि फरायसालिनि जिफोर फरायसा भटार्सफोर दा बिथांमोनखौ आङो कंग्रेचुलेसन बिथांमोनसिम जासिग्रोबाय। फैबाय थानाय समफोराव माने मा थांखिखौ लानानै गुबैयै आवगायगोन? गोबां जोंहा खामानि मावनो दङ। 2 बोसोर कर'ना भाइरासनि गादबनायाव खैराबारिनि बे जोंनि फरायसालिमाया एसे उनफिननाय बायदि जानानै दङ। दा बेखौ जोङो बोखांफिननाय दायित्वआ जोंनियाव दङ। दा बेफोरबायदि जिफोर आद्रा थालांनाय जिफोर खामानि दा बेफोरखौ मावनायजों लोगोसे जोङो जोंनि खैराबारि फरायसालिमानि अल राउन्डार डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावगोन आरो गासैबो फरायसा लोगो बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होलांगोन आं बेखौ आसा थिबाय। जिहेतु नोंजों लोगोसे माने दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बेकग्राउन्डआव थानाय जिहेतु 60 गासै देरहानो हाबाय, बे गोख्रों होनना सानदोंना? जोंनि कन्टेस्टआ खोब इजि जादों बे नङामोन, गोबां टाफ जादोंमोन। नाथाय जोङो सानाखैमोन जे बेबायदि रिजाल्ट फैगोन कि जोंनि रिजाल्टआ बिसोरनिसै गोबां 50% 60% बेफोरबायदि माबायाव जोंहा देरहाना दं आरो डिफारेन्सआव। दा जोङो खोब गोजोननाय नांदों। आं साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि कलेजनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ बे बिथिङाव जोंखौ देरहाहोनायाव बिथांमोना हेफाजाब होलायनो थाखाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।